सेरदो दे औ आयु लाबावबाय सानासो आगोलैनो नामा होबाय बिफांनि केबलखौ बुख्रुबजोबनोसो नागिरबाय बोरै जाला जोबखो मालाय भान्जिया कम्पिउटार सेरफैदों बिफाजों दखानाव फैनानै बिफाजों कम्पिउटार सेरफैदों मा थुदों नै भान्जिया थुनायखौ नायोबा रायजोफोर आयु बुखावजोबनोसो नायलाय नोंथाङा बायनो हाखायो आयु कम्पिउटार सेरनाया आंना फिसाजोआ गोरोंथारलै कम्पिउटार सेरनो लागाव मा लागाव आयु आं रोंला दे बैयाव नांफ्रांहैबा दा गाबगोन बोनानै स्टपसै मा बैयाव थुनानै ओंखारनायखौ नाहरलायो डेन्जारसो मा जोंखाबो आं फिसाया मामि ओइ मामि आंनि फिसाबायदि मामि कम्पिउटार सेरनोबो रोंबाय कम्पिउटार सेरदोंसो ना दखानबो होनो रोंसिगोन आं फिसाया दा बयनो मा जायाखै सेरदों मामिया सेरदो लागाव दे दोनदो दे औ आयु मालाबा गाहायाव संजोबो मालाबा